तो हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। लेटेस्ट आपडेट नोंथांमोननि एडमिट डाउनलड खालामदो गाबोननिफ्राय बेनो जाबाय एफएक्स बैंक आसाम एफएक्स बेंकआव नोंथांमोना जायफ्रा जुनियर एसिस्टेन्टआव एप्लाइ खालामदोंमोन फाइनालि एग्जाम कन्डाक्ट जासिगोन बेनो जाबाय 7 आगस्टआव। दा 7 आगस्टआव नोंथांमोना एग्जाम होनो हासिगोन बेनो जाबाय पस्टआ गासै दङमोन 100। दा नोंथांमोननि एडमिट गाबोन एबा 2 आगस्ट जानाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन। दा लोगोफोर बेनोमोन लेटेस्ट आपडेटआ। स' बिनिफ्राय जों थांगोन नटिस नायगोन मोनसे। बे नटिसआव मा होनदों होनायाखै जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन। जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव स' नोंथांमोना खालामना ला बेफोरबादि जबनि आपडेटखौ मोनगोन आरो लोगोसे गोबां साख्रि फैगासिनो दङ आरो एडमिट नोंथांमोनाहाय फैगासिनो दङ। दा बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबायना एग्जामनि 7 डेज सिगां एडमिट मोनो होननानै। दा जायखिजाया मोनबायानो होनना लाजाबाय। स' बिनिफ्राय जों नैबे नटिसखौ नायोब्ला माबादि एग्जाम कन्डाक्ट जागोन जों बेखौ नायनो हायो आरो। दा लोगोफोर एडमिट कार्डआव नोंथांमोना गासैबो गाइडलाइन्सखौ मोनगोन नेगेटिभ दंना गैया बाट बेयाव नेगेटिभ गैखाया आरो बे पस्टआ गासै 100 दङमोन जुनियर एसिस्टेन्टआवहाय एफएक्स बेंकआव आरो एडमिट नोंथांमोना गाबोन एक्टिभ जानाय लोगो लोगो लिंकआ डाउनलड खालामना लादो। दा बिनिफ्राय लोगोफोर एसएलआरसिनि एग्जाम माब्ला जागोन बेनो जाबाय 21 आगस्टआव जागोन ग्रेड 4 हिसाबै आरो लोगोसे 28 आवहाय जागोन ग्रेड 3 हिसाबै। दा सानडेयाव गासैयावबो एग्जामनि डेट फैगासिनो दङ नोंथांमोना मोजां फरायदो। दा जायखिजाया काट अफआ गोजौ लेभेलाव थांगोन मानोना लोगोफोर एसएलआरसियावहाय नेगेटिभ गैया नालाय बेखायनो काट अफआहाय गोजौआव थांगोन। बे एसएलआरसिनि नोंथांमोना 26,000 भेकेन्सिनि एग्जाम डेटखौ मोनखाबाय। दा बेनि एडमिटआबो आगस्टआव मोनगोन नालाय जायखिजाया एग्जामनि 7 डेज सिगां नोंथांमोनाहाय डाउनलड खालामना लानो हागोन। दा नोंथांमोना एग्जाम डेटखौ नुबायना 21 आगस्टआव ग्रेड 4 बेनिफ्राय 28 आवहाय ग्रेड 3। 7 डेज सिगां एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन आरो जेब्ला एडमिट होयो नोंथांमोना भिडिअ मोनखागोन। दा बेनोसोमोन दिनैनि आपडेटआ। नोंथांमोना जायफ्रा एफएक्स बेंकआव एग्जाम होगोन अल दा बेस्ट थाबाय जाहाथे मोजाङै मोजां एग्जाम होयो आरो बेयाव नोंथांमोना साख्रिखौ मोननो हायो।